मंडाई बलधुम गांव की राबलक्ष्मी देवबर्मा लंबे समय से अगरतला आईजीएम अस्पताल में बीमार पड़ी हुई है, जिसे सुनकर टीडब्ल्यूएफ की सेक्रेटरी दीपाली देवबर्मा उनको देखने पहुंचे। उनकी हालत बेहद ख़राब है और उन्हें आप लोगों की मदद की बहुत ज़्यादा ज़रूरत है। उनका बैंक अकाउंट नंबर 80280120111722, IFSC कोड UTBIORRBTGB, ब्रांच मंदाई। आईजीएम हॉस्पिटल खरक से बुकुक जो बेलाय सा खामियां जा गदों मा सांग्रो मैनो बो आईजीएम हॉस्पिटल क्लाइजा एमनोखा आंगाबन से सिगां खोनापनो हाइमाली आं दिले मकबायना थांजांनि बागै के मियाव तसे खोनापिका मियाव खोनामान परेव नां लग लगिनो इमारजेंसी हाइके फाइकाव रो हाइमान परे बरक बाय आं जतो मानसक साइ तगै कक साका सामान परे बरक साका बरकनि थाने रां कक सापा नकरे बंनि फैमिली रक बेलाय नबि बंनि फैमिली ओ के बकरि चला बसा खरक सापन आजि रेनाय करे बसाइसं तंजा बिनि बुसो बायकिनाय ते बसा खानिया तेने परे बिनि थाने रां फैसा कक सापन करे एकदम बिया लखलायजा हाय हिनि खोनावैनाय आनि थानि जे दंमोन याक पारिसा आं मियाव फाइगा मिया दि बजाराव फाइनाय बरबाय कक लामाव सावैनाय जे मानसक चुबाखा हायनो हाय तिनि फुङा आंगरा फाइपिका बरनो चुबा फिनानि होनैनाय जों पारारावबो मिया कक सालाय किसा मिसा रिंगिनाय आं जे सिन पाराव तंमोन ब्रिबो दलंनो साका बरनो कक जाखा नरो पारारावबो किसा कालेक्शन खाइदि चुबानानि बागैनाय हायनि बागै बर किसा मिसा कालेक्शन फ्लाइकानि सावो बरको फाइनाय तिनि दि बरको फाइ सकायने बनो चुबाना बागै आं कां मान्दाय रको ब जारा चिनि दाबक म थाव हिनि तंनाय बरनो किसा मिसा कक साका बरको दिसि माइया हांपानि किसा मिसा सुबाव गानि जागो रको पिका आं गाबनो बरनो तिनि हेनोवर फ्लाइनाय ताइ लुकुरंना आं गाबनो कयना मुचुंनाय जे हासिंगो जों बिनियाबो जे बैंक अकाउंट पासबुक दुइनाय जे हायनि बागैनो केबो आजिनाय करे बिनि खालियो ताबसला खरकसाफोरनो बसात व्यक्तिगत न आजिउनाय जे मानसाखनो बसाय दंजामोन मैडम नि सिनेमंनि ने आनि सिनेमंखा तो दीपाली देवबर्मा आं मान्दाय बालदों तानि हमने बो पद तो नों कुनो राजनीति बे करं जागदा एक्चुअली आं बुबाग्रानि लगेवनो सामुख्लायो टीडब्ल्यूएफ आं डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि नो सामुख्लायो एक्चुअली आं तिनि फाइमाकाबो जेटा बिनि एकाउन्ट नम्बर जेटा फुनु माने अरनो लुकुरनो सुबा दिखेन साका हाइजबले इनके नंनि बखाक्ति र ताम कसाना मसुं लुकुरनो बंनि नुखुंनि बखाक्ति होयतोबा नंनि पार्टी कर्मीनि बखाक्ति आं अबनो साना मुसुङो आनि बिसास खलाय आं लुकुरनो ताब कोइना मुसुङो बनो जे मानसाक जों खकसा खुंनै फनो लुकुरक सिनि तिप्रा समाया गोनां र खा गोनां र बनो चुबा जाकथौ आर तै जारा सिनि मथाव ताक तंनाय सिनि सार संनो बो सिनि मैडम संनो बो कोइनाय बरक बो हाइकेनो जे मानसक सुबा फाइतो जोंबो तिनि फाइका बरक फाइनाय फाइनानि इंथौ आं बंनि थाने कक कसार मुं तंनाय चिनियाव खकसा खुंनै सुबा मा बायदो चिनि जे बुकुक जो आसे गदों मा सालमैने अरा खामियाक्लाय तंमोनि सा खामियाङैने बो हामै बासाव नहनैने आं खाख्लायो एमनोखे तो बंनि रिपोर्ट बेलायनो हामिया बंनि रिपोर्ट आं मियाव नायखा बंनो सिंका डक्टर बायबो कक साकानियाव बिनि लिभार अफ बेलायनो हामियां जा ताइ सास कसरक मानजागै थांगा दाबो बोथिसन कन्डिशन बेलायनो हामिया नुजा बिनि बहग्रक फुलिजा बक चाइरक मालिया नमि मालिया आबोन बिसिंतिनो तिप्रा सारांनो कोइनाय बनो चोबानानि बिनि नुखुंदो गतो आजिनाय केदे हेन साका ओ त